हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउट्यूब चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोर नुनायाव बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर दायो आङो न'आवसो दंफैयो आरोना आग्रांगुरियाव दानिसो फैदो मोना ओमफ्राय बाजिलानाव दं दा न'आव ओंखाम जाखांनानै फैबाय मानि थाखाय फैदो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै बर' बाजाराव आलायारन थियेटार लाबोदो आरोना ओमफ्राय आं बेखौनो कक्लाबारिनिफ्राय बर' बाजाराव नायनो होनना फैलायबाय आरोना न'आव फैदों ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै थौदो बिदिबा लोगोफोर भिडिअ अरे कहना क्या चाहते हो थौदो बिदिबा लोगोफोर भिडिअ आलायारन थियेटारखौ नोंथांमोननो भिडिअजों लोगोसे देखायलांबाय थानो नाजानोसै ओमफ्राय आब' लिना ओमफ्राय आदा नेरसोन नोंथांमोननो देखायनोसै थौदो बिदिबा भिडिअखौ जागायलांदिनि नै बाजैया ओमफ्राय आइबो थांगोन आरोना ओमफ्राय थांगोन जोङो 6 जनसो जागोन मार मटिटि नुखायो नै आङो मबाइला आंना माबादो आरोना चार्ज होदो ओमफ्राय बाजैनि मबाइलजोंसो ब्लग बानायबाय आङो नै दाथ' बिराद खोमसि जाबाय आरोना लामाफोरखौथ' आं देखायनानै डाइरेक्ट आलायारन थियेटारसिम थांनोसै नोंथांमोनखौ आं सहैबासो लोगो हमसिगोन थौदो बिदिबा लोगोफोर नै एसेबा गोजानाव सारना फोथारबारियाव Lina aktris, Nelson aktor. Itu kan lagi suara itu satu. Kasih buat tadi ber. Jadi, kalau orang orang ko, macam macam nggak bisa kaya orang, jangan nak coba. Begitu jangan sama coba. Kau ni lepas kau senang aku. Kau tahu nama dia? Coba. Aku lepas muda, bukan ngomong nak. Ngomong pun berapa? Yang cuma mau cuci kau kena bedi, nerem tak lain ada. Mana kau ni? Bukan bedi tak lagi kau. Mana yang bedi?
Busa, tahun kalau juga hot. Tahu ni macam ni. Tahu. Ya, kita dah tahu dah tu. Tahu macam macam mana? Kita tu mana? Bebas yang mana ni? Anda silai. Mama aku nak bisa. Jangan lagi. Aku tidak tahu. ओरैबायदि मानसि आरोना लोगोफोर थियेटार जोबखांनायनि उनाव फिल्मबो दंमोन आरोना अख्रां गंसे ओमफ्राय आं भिडिअखौ लाबाय थायासै फिल्म देखायनायनिखौ दायो टाइमा 8:30 जाबाय आरोना ओमफ्राय थियेटारजों लोगोसे फिल्मबो दंमोन अख्रां गंसे ओमफ्राय जों नायनानै फैबाय आरोना मार उन्दुनो ओंखारखाबाय दायो उन्दुनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय बाय बाय